एक दुइ तिनि खानायखौबो फट'बो दिखांखादों ओमफ्राय भिडिअ बनायखादों जाबाय दे जोंहा बाबादो सुन्दरदो फार्स्ट टाइम दिनै खिथिबाय आं भिडिअ नुबा जों आब'आ हाबा जाना गारना थांबाय सुन्दरियाबो गारना थांसिगोन नै लोगोफोर थाथ'दोब्रा थांथ'नाङा थांथ'नो नांला गारना थांनांला दे सानसेयावनो खामानि मावग्रा मानसि मोनदों दिनै गस्ला लंपेन्ट सुनो होखाजोबखाबाय स' गाइस दा नै टाइमा खैथा जाखो दा बेलासिनि टाइमा 4:30 4:30 जाबाय आरो ना ओमफ्राय 3ता जाबाय दा आं बेखौनो 4टासो जाबाय सानदोंमोन मथ'थे 4टा ग्रोब जाबाय दे आरो 4टा ग्रोब जाबाय माने जोंहा आब'मोनाबो थांबाय दासो नै कार रिजार्भ लाना थांबायसो डाइरेक्ट गुवाहाटि बक'आव ओमफ्राय दा लोगोफोर इथिंगालि नै जोंनिया सुन्दरियाबो थांनो थाखाय पुरा रेडि जानानै ओंखारना दोङो आरो ना ससे दोनना फैनोसै आंबो ओमफ्राय गैला आरो माने न'आ दिननिफ्राय सिरि आरो माने जोंहा जेबो दावराव गैला हाल्लाबो गैला माने दिननिफ्राय सिरि जाजोबसिगोन आरो ना ओमफ्राय दा दसे जिरना थाङोनो दसे जिरनानै लाथोंसै दसे जिरनानै आरामसे थांबानो जाबाय लासैनो मिथिबाय लासैनो थाङा आरामनो उखा उखा थांना खाथि जागाना नोंसोरनिया र' साया गैला खर' खालामना दोनजागौमोन नामा एसे माबाखौनो दसे जिरायनानै लानानै आरामसे थांबानो जाबाय नोंखौनो हांलाबाय थादो नामा आंथ' मा होनो एसे देलाय सोरनि हाना होयोसो दे थांसै लासैनो मोनहैगोन दासो 4टा बारा टाइमबो जायाखै आराम मोनहैगोन खाथि जागा असाइखौ हाना मोजां हा फार्स्टनिफ्राय मोजां हा थावबो लानो मोनाखै खर'आव मामब्रुमसो मोनजोब्बाय दा बहुत मानसिफोरानो देन्जार कमेन्ट हरथारदोंलै मैयानि भिडिअ लोगोफोर जेबो नङा लोगोफोर बिदिनो आरो माने आंथ' भिडिअ खालामग्रा मानसि आरो भिडिअ खालामखायो सोरबा आलासि जानो फैबाबो सोरबा आलासि जानो फैयाबाबो माने आं भिडिअ खालामग्रा सासे मानसि भिडिअ खालामखायो बेयावलाय आरो माथो दं लोगोफोर सिरि सिरि नङा होमबा सोरबा फैदोंबा सोरखौबा भिडिअ खालामगोन सोरबा फैयाखैबा फैयाखै थ' बिदिनो आरोना लोगोफोर दा गोबां मानसिफोरानो सुन्दुरिया जोंनाव आलासि जानो फैनायाव माने हर थाजानो लुगैदोंमोन आरो आब'बो नायनो लुगैनायखाय लाना फैबाय ओमफ्राय दिनै आलासिफोरा माने गावस्राजोब्बाय आरो टटेलि आलासिफोरा गावस्राजोब्बाय रावबो आलासि गैला आब'मोना जे हाबा जानाय आब' खैजोन हाबा जानाय आब'फ्रा फैदोंमोन बेखिनि आब'आ दा गासैबो थांजोब्बाय आरो ना लोगोफोर बाखि दा जेबो गैला जोंहा मादार फादार आंल'सै ओमफ्राय सुन्दुरियाबो थांनो थाखाय फुरा रेडि ओंखारबाय आरो ना लोगोफोर दा माथो खालामबावनो हाबा जानायावसो बा न'खरनि मानसि गोजा जाजोबथारदोंमोन आलासियानो आलासि गासैबो जमा जाजोबदोंमोन उरनो जागा थोलाय लायाखैमोन न'खरानो जोंहानि न'खरा उरनो जागा थोआखैमोन आरोना ओमफ्राय सुन्दुरि हाबायाव फैना मार नांनाय हाबा खालि नोंथ' बया मैसा दखनलै हाबायाव लामायाव मैसा सोदोब्रा इयो जोंनि गामिनि सिख्ला लोगोफोरदो मैसादो इयो आं नुखादो ओमफ्राय आं फैनाय लोगो लोगो ओमफ्राय मोसाफिनाखै आरो सोरो सोरदो नों नुनाय बिद्दालालाय हे माबायदि बिद्दा लानो हायो इयो इमान मिसा खौरां लानो हायो नुखागोन आरो ओरैनो लोगो होनफ्लायो खस्सा नंमारा नों जेरै सानदो मालाबा नङा बे नंखाय नोंनि गोरोन्थिसो गोरोन्थि सानदों नों आंखौ गोरोन्थि बुजिदों बिद्दा लायो नंथारि खोथाखौबो सिख्ला मानसिफोरखौ बिसास खालामजायालै नै मोननैखौ ओमफ्राय गालांबाय माथो नै मोननैया र' मबाइलखौ अफ खालामथ'नाय आं दसे केमेराखौ भिडिअ खालामथ'ला आङो नायनो हागोन नै हासुखि हाग्राखौ माबायदि हादों नायामाय बरियानो होख्लायनांगोनलै सानसेयावनो खामानि मावग्रा मानसि मोनदों दिनै गस्ला लंपेन्ट सुनो होखाजोबखाबाय आरो नै आसुगि हानाय बावबायसो आङो दा लासैनो थांगोन आरो ना गाइस माने एथ' गोजानबो नङा नालाय दसेनो मोनहैयो बेनिखायनो दसे टाइम पास खालामथ'दो आरो ना लोगोफोर बारा गोजानबो नङा बाइकजों आरो निजिनि गारिजों थाब मोनहैयो हाजारखि गोजान जागानो जाया मानो गावनि गारिजों माने थाब मोनहैखायो आब'मोनाबो दासो थांदो बा एसे बक'बाथ' 4टा खय घन्टासो लागोन बिसोरना बहुत गोबाव लागोन आरो ना नैबे भिडिअनि एसे आगोलाव आं मोनसे भिडिअ होदोंमोन बे भिडिअ नुदो जानो हागौ नोंथांमोना कार लानानै थांनाय रिजार्भ लानानै थांदो आरो भारा नैबे भिडिअनि एसे आगोलाव होदो आरो ना गाइस आङो नैखौथ' आरो उनावसो बनायदों आङो भिडिअखौ नैबे आरो सुन्दुरिखौ दोननो थांनायनि भिडिअ आरो माने इयो दोननो थांनायनि भिडिअ आं आरो दैलि भिडिअ होबाय थाखायो दैलि भिडिअ होआबा थानो सुखुखाया माने दा हाबाफोराबो जोब्बाय दा नै जोंनिया सिजोनाबो सफैबाय एबार राइड मारिनोसै आरो ना लोगोफोर टेनसन गैया ग'प्र'आबो ओरैनो गोलैनासो दोङो ग'प्र'खौबो इउस खालामनाय जाथाराखै एबार राइडआव थांबासो पुरा माने ग'प्र'खौ इउस खालामसिगोन आरो ना लोगोफोर पुरा खमान खालामखादों नामा साइखौ पुरा माने आसुगुयानो होदों आं लोगोफोरनि माने गावबोथ' हाना लानो हायो अब्लाबो हाना होबाय आरो माने नङाबा मा खालामबाय थानो दसे टाइम पास ओरैनो टाइम पास आरो माने आखाइ गोरा जाखागोन ना सेंग्रा मानसिफोरनि आखायालाय हसारै
बापरे बाप हो सात बोले बुंनो होबा दिगदार रों खिन्थु नायनो हागोन दे गाइस ब्लेडआ गोबौ नङा आसुगिया बिराद गोरा जायो नैबे आसि बिमा बिमानिया आरो आथिंनिखौथ' बुंनो नाङा बौनो नागिरा बिराद गोरा जायो उल्था उल्थि खालामबासो जायो सारो दे आं गोरा खालामाखै गिनानैसो खालामफ्लांदों आङो मालाय हाबा गिनाय मोनो आरो आयै आया असार लाखै बोबानो जाखासिगोन खोनो ओंखारगोन नोङो हानो जागोन दे गैला दे जाबाय बास बास दै बास बरिया धन्यबाद जाबाय दे कमप्लिट हाजोब्बाय लोगोफोर सुन्दरिया आखाइनि आसुइखौ कमप्लिट खालामना होजोब्बाय नै गैला हाना होजोब्बाय आरो ना गासिनो गोलाव गैला कमप्लिट जाजोब्बाय पुरा फिनिशिं जाजोब्बाय आरो ना लोगोफोर बाखि दा आङो दोननो थांनोसै थ' दिनै भिडिअखौ जाय नायदों गासिबो साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो मोजां कमेन्ट हरबाय थाबानो जाबाय माने जि बुंबाय था आं बेखौ बारा माथा मोनथारे जिखुनु जाया आं भिडिअ खालामग्रा मानसि आं भिडिअखौ खालामखागोननोखा दा राइडनि थाखाय पुरा धामाका खानथाम मोजां उरुनसै न'निफ्राय ओंखारखाया बेनिफ्राय डाइरेक्ट राइडनि थाखाय पुरा माने एकदम पेकिं खालामजोबखानोसै आरो ना जि नांगौ आंनिया दा मोननैसो बुस्थु राइडनि थाखाय नांगौ जायो बेफोरखौ दा आङो बुथुमजोबना दोननोसै आरो केम्पिंफोराथ' मायाव मोनहैजोबना दोङो आरो चेयारफोराबो जग्राफोराबो मायाव मोनहैजोबना दोङो जायनायाव मेनाव कालेक्ट खालामजोबनांसिगोन आङो नङाबा जानाय नंला आरो ना गाइस सुन्दरिखौ लास्ट बिदाय होनोसै आरो ना लोगोफोर नोंहा जि लाबोदों बेखौ लांफाखादो प्लास्टिकफ्राव मादों मा गैया लांफाजोबखादो लास्ट बिदाय आरो ना लोगोफोर सेस अबस्था आरो ना लोगोफोर नै एकदम न'आव बिराद लेथ्रा जाजोबना दं लोगोफोर दाख्लैबावै एकदम लोगोफ्रा आंना फिक्साय लोंखावजोबदोंमोन ना इयाव हाबा खालि सेस जाजोबना दं नै न'फोराबो एकदम लोगोफ्रा बिराद लोंथारदो दै खिन्थु आंनिया एकदम बे सुइटारफ्रा लाबोदोंबा गानना लाखादो नोंबो सुइटारफ्रा गानना लाखादो माबा बेगआव इउ सोदो प्लास्टिकआव सुइटारा होमबासो थांनो हागोन दा नों नङाबालाय अबाव गोमागोन माथो गैला आरो ना सुन्दरिया गानना थांसिगोन लोगोफोर दुखुनि बाथ्रा स' गाइस माने आंनिया दिना ओरैनो थांबाय थादो बयबो आंखौ गारनाल' थांबाय थानायनि दिन सफैदो आरो ना जों आब'आ हाबा जाना गारना थांबाय सुन्दरियाबो गारना थांसिगोन नै लोगोफोर थाथ'दोब्रा थांथ'नाङा थांथ'नो नांला गारना थांनांला दे इबे लास्ट बिदाय आरो ना गाइस माने ओमफ्राय दिनै सुन्दरिया थांसिगोन आं दा दोननो थांसिगोन बेनोसै गैला लास्ट बिदाय आरो ना लोगोफोर जि नांगौ दा लागासिनो दङ इयो गाव लाबोनाय बुस्थुफोरखौ लागासिनो दङ आरो ना माने ब्लग खालामनो बारा मुदानो गैया जाना दङ आरो ना गाइस हाबा बायनायनिफ्रायनो एकदम बिराद दुरबल जादों आंनिया ब्लग भिडिअ'आनो ए खाननैसोआ जस गैया जादों माने हाबा थांनानै एसे दुखु नांदों आरो माने आब'खौ बिदाय होनायनिफ्राय एसे दुखु नांनानैनो आंनिया ब्लग खालामनाया बारा मुड गैया जाना थादो आरो ना लोगोफोर ओइ थांसिगोन बाबा थां दा सिगां मोनसे फट' लानानै थांलै थां मोनसे फट' लानानै थां इखिनियाव थायो थां इखिनियाव जोङो बाबादों मोनसे फट' थिखांनानै आंथ' दे मोनसे नाङा दे बाबाया ज' उथिनाङा इयाव था इखिनियाव जमा थालाय नोंसोरखानि फट' थिखांना लानाय जायाखै फट' थिखांनानै आं खेबसे एक दुइ तिनि खानायखौबो फट'बो दिखांखादों ओमफ्राय भिडिअ बनायखादों जाबाय दे जोंहा बाबादोसो फार्स्ट टाइम दिनै जोंहा बाबादो सुन्दरदो फार्स्ट टाइम दिनै खिथिबाय आं भिडिअ नङाबा मालाबाबो खिथियाखैमोन जों आइखौल'सो खोन्थिबाय थायोमोन दिनै फार्स्ट टाइम ओइ जों आइखौ माथो होलांबाय नैथिंदों थांसैनो रावबो गैला आरो न'आव दिनैनिफ्राय जोंहा लास्ट जोबथेसालि इस बा इनो जोंहा थांसैना दोनथ'बा दे थां होनबालाय दोनथ'